हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। आथिखालाव नोंथांमोना गासैबो एप लकखौ इउज खालामो नाथाय नोंथाङा माब्लाबा बेबायदि सानो नामा जे नोंथांनि पासवार्डखौ मोनथियालाबासिनो नोंथांनि एप्सफोरखौ रावबो एक्सेस खालामनो हाया? जुदि नोंथाङा बेबायदि सानदों अब्ला नोंथांनि साननाया टटेलि गोरोन्थि। मानोना फ्रेन्ड्स आङो दिनै मोनसे टिप्स लानानै फैदों आरो बे टिप्सखौ बाहायनानै नोंथाङा जायखिजाया लकड एप्लिकेशनखौ पासवार्ड नङालाबासिनो बेखौ आनलक खालामनो हागोन। हेलो फ्रेन्ड्स, गुड मर्निं, दिस इज मी रमेन, वेलकाम बैक टू टेक्निकल बड यूट्यूब चैनल। खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा रमेन टेक्निकल बड यूट्यूब चैनलाव नोंथांखौ बरायबाय। फ्रेन्ड्स, दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन जों माबोरैहाय जायखिजाया लकड एप्लिकेशनखौ जोङो पासवार्ड मोनथियालाबासिनो बेखौ जों माबोरैहाय आनलक खालामनाय जायो बेनि बागै आं नोंथांमोननो दिनैनि नैबे सुंद' भिडिअआव खोन्थानानै होगोन। जोबोद इन्टारेस्टिं टपिक नंगौना? जों बयबो WhatsApp, Facebook, गेलेरि बायदिसिनाखौ जोङो लक खालामनानै दोनो। नाथाय नोंथाङा जेसेबाङानो बेखौ लक खालामना दोनाथों मानो बेयो जेबो मेटार खालामा। नोंथाङा जेसेबांनो हेभि पासवार्ड लगायनानै दोनाथों मानो नोंथांनि फाइल्सखौ बा नोंथांनि एप्सखौ आं सानो दिनैनि नैबे टिप्सनि जोहै नोंथाङा बेखौ ब्रेक खालामनो हागोन। नोंथांनि फाइल्स, नोंथांनि एप्लिकेशन गासैखौबो एक सेकेन्डआवनो बेखौ एक्सेस खालामनो हागोन। अब्ला फैदो लोगोफोर जों नायदोनि जोङो रियेलि बेखौ माबोरै खालामनो हायो। लेट्स गेट स्टार्टेड। ओके फ्रेन्ड्स, दानिया फ्रेन्ड्स आं नोंथांमोननो दिन्थिनो हागोन रियेलि जों बेखौ माबोरै खालामनो हागोन। दानिया हमनानै लाबाय आं आंनि WhatsAppखौ खुलिनो नागिरबाय आं। फ्रेन्ड्स, जेब्ला आं WhatsAppखौ खुलिनो नागिरो अब्ला बेवहाय मा फैबाय? पासवार्ड होनो थिनदों। फ्रेन्ड्स, आं जुदि बे पासवार्डखौ मोनथिया अब्लानिया बे मा जानाय नङा, बे WhatsAppआ गेंनाय नङा। अके फ्रेन्ड्स, दानिया फ्रेन्ड्स आं बेखौनो रियेलि जों माबोरै बे पासवार्डखौ मोनथियालाबासिनो जोङो WhatsAppखौ माबोरै खुलिनो हागोन आं बेनि नोंथांमोननो ट्रिक्सखौ दिनै दिन्थिगोन। अके फ्रेन्ड्स, अब्ला आं मा खालामबाय? बेवहाय बेक खालामफिनबाय। दानिया फ्रेन्ड्स आं बेवहाय WhatsAppआव आं मा खालामनानै दोनदों? फ्रेन्ड्स, आङो एप्स लक बाहायनानै दोनदों। अके फ्रेन्ड्स, आं बेवहाय मोनसे एप्स लकखौ बाहायनानै बेखौ लक खालामनानै दोनदों। नोंथाङा नायनै, आं WhatsAppखौ बेवहाय मा खालामनानै दोनदों? फ्रेन्ड्स, बेखौ लक खालामनानै दोनदो। एगेन आं नैबेना इउटिउबखौबो मा लक खालामनानै दोनदों। थ' बेवहाय पासवार्डबो होनानै दोनदों। फ्रेन्ड्स, आं जेब्लासिम आं नैबे एप्स लकजों जाय एपखौ आं लक खालामनानै दोनदों बेवहाय आं जुदि पासवार्डखौ मोनथियाबा आं बे एप्सखौ जों माब्लाबो खुलिनो हानाय नङा। नाथाय फ्रेन्ड्स, दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिनो हागोन रियेलि जोङो लक जाना थानाय एप्सखौ जों माबोरैहाय पासवार्ड नङालाबासिनो बेखौ आनलक खालामनो हायो जोबोद इजिलि आं बेखौ दिन्थिनो हागोन। फ्रेन्ड्स, बेखौ खालामनो थाखाय जों मा खालामगोन? फ्रेन्ड्स, जोङो सेटिंसआव थांगोन। थ' अब्ला फ्रेन्ड्स आङो आंनि फननि मा सेटिंसआव थांबाय। सेटिंसआव थांनाय लोगो लोगोनो नोंथाङा मा खालामगोन? फ्रेन्ड्स, नोंथाङा बै एप्लिकेशन होननाय मोनसे अपसन दं बेखौ नायगोन। नैबे नोंथाङा नुनो मोनदों एप्स, डिफल्ट एप्स, एप पारमिशन बेबायदि दङ, बेवहाय थुनानै होगोन। अके फ्रेन्ड्स, दानिया फ्रेन्ड्स जों मा खालामनो नांगोन? बेवहाय जोङो बै एप लकखौ जों नागिरनांगोन। नोंथाङा नैबे नुनो मोनदों बे जाबाय एप लक। अके फ्रेन्ड, थ' आङो एप लकआव थुनाय लोगो लोगोनो फ्रेन्ड्स जोंनिया बेबायदि ओंखारबाय। दानिया नोंथांना नैबे नुनो मोनबाय आनइनस्टल दोङो, मोनसेया जाबाय बेवहाय मा दोङो? फ्रेन्ड्स, फर्स स्टप दोङो। फ्रेन्ड्स, दानिया नोंथाङा मा खालामगोन? फ्रेन्ड्स, नोंथाङा नैबे फर्स स्टप होननाय अपसनाव थुनानै होगोन। अके फ्रेन्ड्स, जेब्ला थुनानै होगोन अब्ला बेबायदि अपसन ओंखारगोन। नोंथाङा एगेन मा खालामगोन? फ्रेन्ड्स, नैबे फर्स स्टप होननाय अपसनाव नोंथाङा थुनानै होयोब्ला मा जागोन? नायदो फ्रेन्ड्स, बे एप्सखौ जोङो मा खालामबाय? स्टप खालामबाय। बाय फर्स जों मा खालामबाय? स्टप खालामबाय। थ' स्टप खालामनाय लोगो लोगोनो मा जागोन? फ्रेन्ड्स, बे एप लकआ मा खामानि होआ जागोन। अके फ्रेन्ड्स, जेब्ला खामानि होआ जागोन अब्ला फ्रेन्ड्स मा जागोन? जोंनि WhatsAppफोरा मा जागोन? उइदाउट पासवार्ड जों बेखौ मा खुलिनो हानाय जागोन। अब्ला जों हाना हामारा जों बेखौ नायनि फ्रेन्ड्स। अब्ला आं बेखौ बेक खालामफिनबाय। अके फ्रेन्ड्स, अब्ला आं बेखौ बेक खालामफिनबाय। दानिया हमनानै लाबा आं WhatsAppखौ खुलिनो नागिरबाय अब्ला आं WhatsAppखौ थुनानै होबाय। अब्ला नायदो फ्रेन्ड्स, बेवहाय मा जाबाय? फ्रेन्ड्स, WhatsAppआव जेबो मा जोंनो जेबो सिकिउरिटि, जेबो पेटार्न बा जायखिजाया जोंनो मा नांला, बेवहाय पासवार्ड बेवहाय गोनां जाला।
अब्ला फ्रेंड्स बेखौ 1 सेकेन्ड उनाव मा खालामना बाय बेखौ एक्सेस खालामना बाय बेबायदिनो फ्रेंड्स आङो इउट्यूबावबो मा खालामना दोन्दोंमोन आङो बेवहाय पासवर्ड होनानै दोन्दोंमोन बा बे इउट्यूब एपखौ आं लक खालामनानै दोन्दोंमोन नाथाय विदाउट पासवर्ड आं मा खालामनो हासिगोन दा बेखौ खुलिनो हासिगोन ओके फ्रेंड्स अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जों माबोरैहाय जायखिजाया एप लकजों लक खालामनानै दोननाय एप्लिकेशनखौ जोङो पासवर्ड नङालाबासिनो जों माबोरैहाय बेखौ 1 सेकेन्डआवनो जों आनलक खालामनो हायो बेखौ नोंथाङा बुजि मोनबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथांनि लोगोफोरजों बेखौ शेयार खालामनो दाबाव फ्रेंड्स नोंथाङा जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव तो फ्रेंड्स उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों हैव ए नाइस डे गुडबाय